बिपिएफ होननानै बुङोब्ला 14 चिरां दुवाराव मथा-मथि दसे समबो फोथायनांगौनि गोनांथियानो गैया देरहागोन माबायावहाय खिन्थु इउपिपिएल हिसाबैबो दिनै नायदो इउपिपिएल आव जोंनि 14 चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटि हिसाबै ना सासे इएम जों सासे ब्लकनि प्रेसिडेन्टजों क'पारेसन दङ ना पाब्लिक जों मोजां रिलेसन दङ दा बेनि थाखायनो आंबो सासे इउपिपिएल खौनो सापर्ट खालामबोग्रा मोनखाय आं बुंनो नागिरो इउपिपिएल आ बे 14 चिराङाव देरहानांगौआ गोरलै नङा। एपिबि खौ सापर्ट होग्रा बिथांमोना दासिम बेसेबांसो जौखोन्दोआव दं होनना सानो बे 14 एपिबि खौ सापर्ट होग्रा बेसेबांसिम जौखोन्दो दङ होननानै जुदि जोङो बुंनो थाङोब्ला दिनै आङो बेखौ बुंगोन जोंनि हारिनि गोथौ गोथौ गामिफ्राव संसार जानाय जितु सरखारजों दिनै एसेबो नायखंख्रि जायि गामिफोर दङ ओनसोलफोर दङ बे ओनसोलफोरनि रायजो राजानि बाथ्राखौ मोजां सिन्था सरसा खालामोबा जों मिथियो जे एनडिबि होननानै बुङोब्ला एनडिबि नि जारिमिनखौ जुदि रायखाङोब्ला बै रायजो राजाफोरनि मेगनाव जुदि मोदै गयो अब्ला जोंहा बेवहाय खुनु डाउट गैया दसे समबो जोंहा माबा मोनसे आलादा साननाय गैया जे एपिबि खौ बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा हेफाजाब होनाय नङा होननानै आं दिनै गोदानै बे 14 चिरां दुवार ब्लक एपिबि कमिटिनि सायख'जानाय आफादगिरि हिसाबै आङो बुङो जे पाब्लिकफ्रा खुनु गोनो गोथो बे एपिबि नि सायाव साननाय फैनाय नङा।